जोंहा मानास सेरफां समस्तियाव कमप्लिट 62 था 66 था अलरेडी बुथ कमिटि दानाया कमप्लिट जाबाय आफादगिरिबो जाबाय मेम्बारबो जाबाय आरो बे बुथ कमिटियाव बेसेबां भटार्स दं आरो बे भटार्सफ्रा जोंजों बेसेबां दं बेखौ लानानै दिनै जों मोनसे माने हिसाब सोलिदों बेसेबां फैयो बेसेबां फैया सोर बुथ कमिटिनि आन्डाराव बेसेबां भटार्स दं इउपिपिएलनि भटार्सफ्रा बेखौ लानानै दिनै मेला जादों आरो मेलानि दारै जों मोनदांनो हाबाय दिनैनि दिनावहाय मानास सेरफां समस्तिया एखेबारे जे जिखुनु मुहुर्तआव इलेक्सन जाबादि देरहागोन बे रोखा जादों नट अनलि मानास सेरफां समस्तिल' नङा दिनैहाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद दोलो नङा सारा बिटिसियावनो शक्तिशाली मोनसे राजनिति दल जाबाय होननानै दिनै प्रुभ जाबाय जोंनियाव सबसे गिदिरसिन जोंनि एचिभमेन्टआ जाहैबाय जोंनि बेयाव हाग्राजों नांजाबनानै थानाय मोनसे एकदमबारे सा ओनसोलनि मोनसे समस्ति शिक्षानि बेबस्थाया खोब गाज्रि अबस्थामोन नाथाय दिनैनि दिनावहाय शिक्षानि अबस्थाया गोबां मोजां जाबाय आरो बेजों लोगोसे नैबे खाथियावनो नांजाबनानै थानाय जोंहा मडेल डिग्री कलेज जों एबार मोननो हाबाय बे जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव जोबोद मोजां जादों आरो बेजों लोगोसे आं जिहेतु बड'लेण्ड हेन्डलुम मिशन आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि सासे इएम आरो बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि आसनिनि जुरैहाय आंनि जायगायाव आङो मेक्सिमाम आइजोफोरखौनो दिनैहाय फोजानानै गावनि आथिङाव गसंहोनायनि बेबस्थाखौ आं खालामनो होबाय आरो मानास सेरफां समस्तिनि मेक्सिमाम माने आखाइ हिसानसालि दानो जों दाग्राफोर बिसोर दिनैहाय बरायनानै लाबाय आरो बिसोर बुंबाय बिसोर ओरैखायै बुंबावबाय जोंनो जिबायदि सुबिदा होबाय दिनैनि इउपिपिएल सरकारा आरो बे इउपिपिएल सरकारखौ जों खुनु पयन्ट गारनायाव गैया होननानै बिथांमोना जोंनो रोखा फोरमान होबाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आरएनबी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स ब्यूटी एंड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।